वेलफेयर बड'लेण्ड डिपार्टमेन्टनो आसाम गभर्नमेन्टआ 5 कोटी टाका होदोंमोन बाजेटनिफ्राय थुलुंगाफुरिखौ डेभेलप खालामनो थाखाय बिनिनो 3 कोटी टाकानि खामानिया अलमोस्ट जोबनोसै आरो 2 कोटी टाका दंबावो मोनबावनांगौ बेयाव मास्टार प्लेन मथे एम्फि थिएटार जागोन अपेन मोनसे डायास 2000 सो केपासिटिनि सिङावनो जों प्रग्राम खालामबा जाहाथे आरो पेन्डेल सेन्डेल लुबाय थानो दरकार जाया बेजों लोगोसेनो मोजां बाथ्राया जाहैबाय मा आरोबाव देग्लायनि बाजेटआवबो WBDनि बाजेट हेडआव बेनि थाखाय आरो फैसा हमबावदों बे कन्टिनिउआस प्रसेस जागोन लोगोसेयैनो बयनिफ्रायबो गोजोनथावसिन बाथ्राया मा BTCIनि सेक्रेटारियेटआव जेब्लानाखि जोङो एसेम्ब्लि जदोंमोन आसाम एसेम्ब्लि बे समाव गावनि स्पिचआव बे बुंदों मा बे रायजिक समाधियाव बारस्लायलांसिगोन थारमाने स्टेट माबा आरो मेम'रियेल स्टेट मेम'रियेल जायोबा गासिबो स्टेट बाजेटनिफ्रायनो बिनि डेभेलपमेन्टआ जाहैजोबसिगोन थारमाने बियो मोनसे टुरिस्ट डेस्टिनेसनाव फैगोन आरो सासे गिदिर गिदिर लिजेन्डारि हिर'फोरनि जे मेम'रियेल ग्राउन्डफोरखौ जेरैहाय मोनसे रोखोमनि टुरिस्ट डेस्टिनेसन जायो स्टाडि खालामनो फैयो मायो बे बड'फायाबो फैनो थांगासिनो दं लोगोसेयैनो दिनै प्रधान मन्त्रिया बड'फानि स्टेट्सआव बिबार बावनाया खेबनै बा खेबथामसो जाबाय दिल्लीयावबो बावदों आरो गोदो माने एकर्ड जाजेननायनि उनावहाय फैबाबो बावदों आरो बेनि उनावहायबो बबेबा मोनसे प्रग्रामाव बावदों दा अमित शाहआबो खेबनैसो जाबाय दा बड'फाया दिनै नेसनेलि रिकगनाइज आरो बयजोंबो मिथिजानाय सासे दैदेनगिरि ट्राइबेलफोरनि बेनि रिकगनिसना अल इन्डिया थांगासिनो दं बे हिसाबै मालाबा बेयो नेसनेल लेभेल रिकगनिसना जेब्ला कमप्लिट जाहैयो गभर्नमेन्ट अफ इन्डियाबो बिनि थाखाय सिन्था खालामगोन दा मोनसे इनक्लुसिभ मोनसे प्रजेक्ट लानानै आरो दा जोङो जिखिनि फैसा मोन्दों बेजोंनो मावग्रोदों जथेस्थ' मोजां बयबो गोसो होनानै मावदों जिहेथु बड'फानि फारसे बयहाबो मोनसे मानिनाय दं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मा 57थि जथुम्माया जागासिनो दं दिनैनिफ्राय अमित शाहआ 16 तारिखआव फैनो बाहाय फैगोन गिबि माने गाहाय आलासि हिसाबै फैदों जेला बेवहाय फैयोब्ला बिबार बावनायनि गासिबो प्रिपारेसनखौ जोङो खालामनानै दोनखाजोबनांगौ चिफ मिनिस्टारबो फैगोन जेला निस्सय फैगोन आंहा मोनसे आसा दङ आरो गाव हेलिपेडबो बानायबाय हेलिकप्टारजों फैगोन जेला मोनसे सम लानानैनो फैगोन थ' बिनि थाखाय आं नायनो फैदों दिनैहाय कनस्ट्राक्सन वार्कआ बेसेबां प्रग्रेस दङ अबयस्से जोंहा मेइन गेटआ दाबो मा होनो हरथ'बाबो जोङो फ्राय अलमस्ट जोबनाय लामायाव दङ थ' बेखौ जोङो नेसनेल हिर' जे बानायलांगोन अल इन्डिया लेभेलाव ट्राइबेलनि सासे माने ओरैबायदि मख'जाथाव दैदेनगिरि बे मानखौ जोङो हैनो हागोन सानसे नङा सानसे दिल्लीयावबो हयथ'बा बिथांनि मुङैनो दिनै लामा माखासेफोरनि मुं दोननायनि बाथ्रा बा माबानि बाथ्रा बुंदों जेनेबा दिनै हमनानै लादो बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायदों दा मोननै बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायलांबाय थांनाय सरकारा नाथाय मोनसेबो गेस्ट हाउसआ बिथांनि मुङाव डेडिकेटेड जायाखिसै थ' खालामबा खालामनो हायोमोन आरो मोननैबो गेस्ट हाउसनि हयथ' द्वारकानि नङाबा इस्ट अफ कैलासनि जिखुनु मोनसे द्वारकानिखौ जुदि डेडिकेटेड खालामनायमोनब्ला बा बिनि मुङावनो माबाफोर दोननाय मोनब्ला मोजां जायोमोन थ' बेखौ दा जोङो नाजाबाय थादों आरो बड'फाखौ जों जेला गासै भारतबर्षआवनो एबा मुलुगनाङैनो सासे गोदोसोनाय हारिफोरनि मासिया हिसाबै सासे दैदेनगिरि हिसाबै जों जेला गायसनहैनो हागोन अब्ला जोंनि सिनायथि जोंनि मान मर्यादा जोंनि स्ट्रागोलनि जि बेसेन गासिबो फुरा जायो